नाय तंगनाय खाजानि ताखु बुहुक संनो जतनो लामसगो किसिं साक सालाय संनोबो जतनो लामसगो आं तिनि ते कैसा भिडियो को दालनो बसेंगो तुबुय फाइपिका कसरांनि हुक बार चेनेलो अबो खायिंखा गुलाब बुबार ओ गुलाब खुमनो बेबानो नायथक जागो ते अबनो सुं बाहायकै सुं बनो कायमान आमनो नरनि बसखांगो आं ताबु साइ खनारैनो ते फुनुकनाय आबनि यागलो नायदि सिनी हा गुंग्रि खायजाक तियार ते मुस्किबो गुंग्रि खायजाक तियार आबनि यागलो सुं ताबुक नायदि म पाउस थकनि पाउस ओरो थकटु फाय माने आबनो सुं ताब बायकै नौनो खुंगो साउंड फुनांमान आव नौनो ताबां बुसखंगो फुनुगु ओ जागो मोहायकै सुं सप्लाय रिनाय ओ मोहायकै ओरो म yang tui soroinani bagai te tui rokbo bo man thongnan bagai bini sanani man thongnan bagai te kesar mazaro bo mohai kaisa oro kaisa te mohai kaisa sung phugiri nai aboni ya golo khaino iko sung tabuk mo ko khayoi sini o pauso eba polybag o khai sung mohai kai muski bai hano गुंग्रि खायजाक दालक दांनो सुं मोहायकै सुबुं खिबिका आबनि यागलो खाय सुं बुखुगो खाय इनसि कायसा सुक ओ जागा सुं म हाइसिं दाउया खुनुय सुगुय रिसिनाय तामले हेकै म हाइसिं तंहाकाय तुइ लुमानि यागलोबो अम तुइबो तंगो तेई गसांबो उंगै तंगो आबनि बागै म गुलाब बकं मोहाय राजाक गुलाब बखंनो साय सुंमा ताननाय तामले हंगाकाय मोहायकै मिसु दुंजा हंगाकायसे सिनि गुलाब अमहायकै दाक्ति बेरादम अखरिया खुनुय रतमु हंगाय सुं साइनाखा मोहायकै खुगलासा एबा अमहायकै खुगलासा सुक सुं अमहायकै राविना नाय आबनि यागलो खाय इको खुगलासा एबा किसा गोबां आं अमहाय कलक खायाखुनै मोहायकै बेदेगनो साइनाखा ते बेदेगनोबो मोहायकै तानै नाबायखा म ताबुबो ओ जागा बेरेदम रतम फायाखु इको ताबुक तियार आनि म पलिबेगो हा दाउय तियार सात आबनि यागलो आं ताबुक रमदि इनसि कायथाम अमहाय सुकै अमहायकै या फांनो कनि कसारो खायाखुनै मोहायकै यरयाखुनै कायरिसिनाय ओ पलिबेग हा दाजाक जागावो आबनि यागलखाय आं ताबु मोहायकै तुइलुइ रिसिनाय तामलाखाय पुइलानि सालो अमखाय तुइ जे मानसा कायाखुनै मोहायकै तुइलुयाखुनै रिनाय आबनि यागेलो इको म सालसिबानि ओलखाय मोहायकायाखुनै बेरेदम अखरियाखुनै रतमुय फायका तालसा ते खाकसा रंगिया गलखाय म अमहायकै सिनि गुलाब मोहायकायाखुनै बुख्रै नावयाखुनै बारै फायनाय म नायदि ताबुक सिनि गुलाब बुबार बारजाक मखायरमदि तालनि रगं थाका हिकै ब बारियाखौ गोबां मांगयाखुनै अमहायकै नायथक उङै फायसिनाय ते अमहनो सुं सिनि नक बुसकां रग ते नक काना रग सुंकाय तनखाकाय सिनि नक बुसकांबो कसरांगो ते खाबो कसांगो नायथतक बो सुं खलायतन मानो नाय तंगनाय खाजानि ताखु बुहुक संनो आं कयो आनिमो भिडियो न नरक साजा खाके आनि चैनल न सब्सक्राइब खायजादि ते बेल आइकन यासि बेराजादि ते गोबां खाय निनि किसिं साक सालाय संनो शेयार बो खलायजादि आबनि यागलते कमेन्ट बक्स सुंमुं तंखाय सुंहर मानो हामबाय।